ओ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसनिफ्राय जों खौरां मेल लानाय जादों। बेयाव बाहागो लादों आंजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी आरो खौरांगिरि लोगो नोंथांमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों आसामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लायाव बर' माहारिफोर थानाय जायगायाव बर' राव रायलायनो रोङै फोरखौ जों बर' राव फोरोंनो थाखाय बर' राव फोरोंथाय मिरु गायसननायनि मोनसे थांखि लादोंमोन आरो बेखौ थांनाय 1 जुन खालारनिफ्राय जों जागायदों। गासै मोन 10 जिल्लानि 14टा मिरुआव गासै जोङो बे हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो जागायनायनिफ्राय जों दिनै दान मोनसे बारबाय। दा बेयाव जों मोजां मोनसे फिथाइखौ जों मोननो हादों। दा बै जायगानि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो बिथांमोना खोब इन्टारेस्टलि सोलोंनो गोसो जानानै बिथांमोना फैदों आरो सोलोंदों। गोबाङानो गोबां आवगायबाय, गोबां रोंबाय। दा बेनिनो दिनै मोन 14टा सेन्टाराव गासै 1203 माने बेयाव बाहागो लादों राव सोलोंनो थाखाय। दा बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो बिथांमोनखौ साबायखर बावगोन आरो जोंखौ जेब्लाबो बिदिनो हेफाजाब होलांबाय थागोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे गिदिरथार थांखि बियो जोङो दिनै मोगथां महर मोनबाय आरो बियो फैबाय थानाय समाव आरोबाव 5 दानसिम सोलिबावगोन। दान मोनसेयाव जों गोबां आवगायनाय बेखौ जों मोनबाय आरो दान मोनबा दंबावो। बेयाव जों आसा खालामदों बेयाव कमप्लिटलि जोंनि जि थांखि बियो जाफुंसार जाहैगोन। बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन आरो बेखौ देग्लाय जोङो बेखौ गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जि मोनसे मावथांखि बेखौ लानानै जों हाबाफारि लादों आरो बियो बोसोरफ्रोमनिबो जेरैबायदि जाबोदों देग्लायबो बिदिनो गोलोम बोथोरनि जि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखौ जों होबोबाय थादों। मानोना गोलोम बोथोरनि समाव गोबां फरायसाफ्रा क्लास बन्द' थानायखाय फरायनायजों सोमोन्दो गैयै बा फरायनायखौ दोनथ'यो आरो गोबाङानो माने क्लास गैयैखाय न'आव थानानै ओरैनो थाबाय थानाय जायो। बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनसे गिदिरथार थांखिखौ लानानै जि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखौ जों खालामबोबाय थादों। देग्लायबो गासै दासिम सोरबा सोरबाया माने 20 खालारसिम बा सोरबाया 15 खालारनिफ्राय जागायजेनगोन। अब्लाबो दासिम गासै 10 जिल्लायाव गासै 92टा आनसलिकआव 262 मिरु दिनै सेन्टाराव जोंनि कचिं केम्प सोलिगासिनो दङ। बिनिनो गासै फरायसाफोर बाहागो लानायाव 10,848 फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों आरो बे जोंनि मोनसे गिदिरथार जाफुंसारनाय। आरोबाव बियो फैगौ 15 खालारनिफ्राय आरोबाव बारायबावगोन। बेयो माने गोबां जायगायावनो दिनै जाबावनो गोनां दङ, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय बिथांमोना खालामथ'नो हायाखै। बेयाव गुबैयै जोङो इंराजि, बिगियान, सानखान्थि बे आयदानि सायाव जोङो फोरोंनाय जादों आरो बेयाव बाहागो लानाय साफ्रोम फरायसुलिफ्रा गोसो होनानै बेयाव बाहागो लाफैदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ, दिथागिरि बिथांमोनखौ जाहाथे फरायसाफोरखौ जोंनि बे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेयाव जाहाथे थिनहरो गासैखौबो, जाहाथे फरायसाफ्रा एसेबाबो गावनि सोलोंनांगौ जाहाथे आवगायनो हायो।